बैसागनि अखाजोंलाय मोनगोसोनि बान्दोआ बायफ्लंलांबाय। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि फुल आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों ओरैनोसो खेबसे। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों कृति आरो दोमै। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि डिरेक्सनानो जादों सिनायथि आरो सानसुमा आरो नैबे भिडिअनि करिय'ग्राफियानो जादों सनालि बसुमतारी। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गौतम एन्ड मेनका ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों गाजेन बि सिनेमाट'ग्राफार। लोगोफोर, आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना बिथांमोननि नैबे चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो।